सावरायनाया BPF आरो UPPL सावरायनाया जागासिनो दं खेबनै खेबथाम जाबाय सावरायनाया मोजाङानो जानांगौ जायोबा मोजां आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों 2025 मायथाइयाव जे काउन्सिलनि इलेक्सन जागोन बेखौ नायहरनानै बिटिसि ओनसोलनि मानसिफ्रा मोनसे डिसिसन लादों मा बिटिसिनिनो मोनसे लकेल पार्टिनि आखायावनो क्षमताखौ होनांगौ बे हिसाबै UPPLखौ शक्तिशाली खालामनो रायजो राजाफ्रा ओंखारबोदों प्रमद बरुवा सिप गारनो गोसो दंना गैया दा प्रमद बरुवा जुदि दिनैहाय जुदि जाथिनि सार्थआव बा बिटिसिनि सार्थआव जुदि खौसे जानो लुबैयोबा गाबोन डिक्लेयार होनानै लाथों आंनो सिप नांला आङो बिटिसिनि सार्थआव केबिनेट मन्थ्रि जानानै आङो आसाम स्टेटआव खामानि मावहैसै माखासे दिनै बुंनांगोन एमपिफ्रा बुंनांगोन जे बिटिसिनि सार्थआव दिनै जों माने दिल्लीयाव खामानि मावनोसै जयैनो दिनै एबसुआ बुंनो हानांगोन रुल खालामनो हानांगोन प्रमद बर' नों 4 बोसोराव जेबो खालामनो हायाखै गतिके नों सिप जानो मोनला नों सिप जानो मोनला हाग्रामान सिप जाफिननांगौ दिनै रुल खालामनो हानांगोन बेसो जातीय संगठननि केरेक्टार जागोन हेल' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फिन खेबसे बयखौ बरायहरनाय थाबाय थ' रायजो राजा नोंथांमोना दिनै आङो मोनसे कन्टेन्टनि सायाव भिडिअ लाबोदों आरोखि जे रायजो राजा नोंथांमोना जे मोनथिखाबाय आं मानि सायाव भिडिअ लाबोदों दा बावैसो सिगां जे जोंनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा जे दिपेन बर' बिथाङा जे जोंनि बर'फोरनि जे हालोदखौ नायनानै दानि थासारिखौ नायनानै जे बर'फोरनि राजखान्थिखौ नायनानै जे फिउचाराव मा जाहैगोन मा मागोन बेफोरखौ नायनानै जे जोंनि बर'नि जे राजखान्थि दोलो जोंनि बिटिआरनि राजखान्थि दोलोफोरखौ जे रिजनेल राजखान्थि पार्टिफोरखौ बयखौबो जे BPF UPPL बे मोननै राजखान्थि दोलोखौहाय जे ज' जानो खावलायदोंमोन सिगाङावहाय जे नोंथांमोना बयबो नुखाबायमोन बेखौथ' बे सिगाङाव खावलायदोंमोन ज' जानांगौ इउनिटि जानांगौ जे बर'फोरनि समस्याया दाबोथ' जोबाखै गोबां दं गोबां मावफुंनांगौ दं बर'फोरनि समस्या दे बेनि बिथिङाव नोजोर होनानै इउनिटि फैनांगौ खौसे बर'नि जौगानाय खामानि मावनांगौ बर'फोरखौ बर'नि दानि थासारि फिउचारफोरखौ नायनानै साननानै जे बिथाङा खावलायदोंमोन आरोखि जे राजखान्थि दोलोफ्रा बयबो जोंनि रिजनेल पार्टि दोलोफ्रा बयबो ज' जानांगौ आरोखि दा रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायगोन आरोखि दानि थासारियाहाय दा मा जागासिनो दङ फारसेथिं ओरैहाय जे ससियेल मिडियायाव जों बयबो नुगासिनो जे ज' जानायनि खेथ्रआव जे इउनिटि जानायनि खेथ्रआव जे गावजों गाव सोंखारिलायगासिनोबो दङ आरोखि जे ओरै उनावहाय माबा जाहैगोन नामा बेफोरबायदि सोंखारिलायगासिनो दं आरोखि दा सिगाङावनो आङो नोंथांमोननो देखायगोन जे नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ जे जोंनि बारग' बिटिसिनि चिफ जे हाग्रामा महिलारि बिथां साराबो बर'फोरनि राजखान्थि दोलोफोरखौ जे ज' जायोब्ला जयै खामानि मावलांनो दे बेखौ हास्थायनानै जे बिथाङाबो थुलुंगानां बाथ्रा बुंदों आरोखि थुलुंगा गोनांहाय सावरायनाया BPF आरो UPPL सावरायनाया जागासिनो दं खेबनै खेबथाम जाबाय सावरायनाया मोजाङानो जानांगौ जायोबा मोजां आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों किन्तु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे UPPLनि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों नस्थ' खालामनो नाजादों बिसोर बुंदों जे UPPL आरो BPF मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो खिन्थु बे खोथाया नङा थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफ्लानानै जोंनि BPF हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय प्रमदानो बिटिसिनि चिफ जाखासिगोन होननानै UPPLनि मानसिफ्रा माने जोंनि BPF हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै लांबाय थादों होननाय खोनादों बे एकदम
मिसा खोथा आङो बिटिसियावनो थागोन बिटिसियावनो जोङो खामानि मावनांगौ दङ दिसपुराव जों जेबो खामानि गैया खौसे जायोब्ला सिट शेयारिंनि बाथ्रा फैगोन बोरै खौसे जायो जाया सिट शेयारिं बोरै खालामो खालामा बे सावरायबाय थादों दा जेबो बुंनो हाया नोंथांनि समस्थियावनो बिपिएफनि माखासे मावखुलियाव इउपिपिएल जोंना खोथाया मा दा बिपिएफ हान्जाया सरकार दानाया 100%। जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन थांनाया मोजां मानसिया एसे गेसें जानांगौ होनबा मोजां खामानि मावनो बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया थांनायफोरखौ मोजांसिन मोनदों आं जायफोर थांदों बिसोर थांथोंसै आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों खिन्थु जोङो बिपिएफआ 2025आव 100% सरकार दागोन बास जोङो थांनोसो होगासिनो दं सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोरखौ बिराद मोजां दे जाबाय दा जोंनि बर'नि राजखान्थि दोलोफोराहाय दा ज' जानायनि खोथा रायलायगासिनो दं आरोखि रायलायगासिनो दा सिं माबि खोथा दा भाइरेल जागासिनो दं आरोखि ससियेल मिडियायाव बेलेग खोथाबो बेलेग धरननि खोथाबो जागासिनो दं दा बेफोरबायदि खोथा गुबुन रोखोमनि खोथा जे ओंखारबाय थायोब्ला भाइरेल जाबाय थायोब्ला बेफोरबायदि खोथा भाइरेल जाबाय थायोब्लाहाय जोंनि बर'नि राजखान्थि दोलोफोरा माब्लाबो खौसेथि आरो इउनिटि जानाय नङा आरोखि दा सिगाङावबो जोंनिनो आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मामायाबो जे वेलकाम खालामखादों बिथाङाबो जोंनि बर'नि राजखान्थि दोलोफ्रा बयबो जे ज' जायोब्ला आं वेलकाम खालामो जे इउनिटियै खामानि मावनाया बयनिख्रुइबो साबसिन आरोखि जे बिथाङाबो वेलकाम खालामदों बिथाङा ज' जायोब्ला मोजांनि बाथ्रा जयै खामानि मावलांनो दा बेफोरबायदि पजिटिभ खोथा बुंदों आरोखि दा मामायाबो दा रायजोफोर बर्थमान दा सोलिफुबाय थानायावहाय बे जयनिं हाबाफारि बहाबा जयनिं जालागासिनो दङ गोबांनो बिपिएफआव जयनिं जागासिनो दं इउपिपिएलआवबो जयनिं जागासिनो दं गोबां बे जयनिं दा प्रग्रामफोरावहाय दा बे गावबागाव राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोरा गोबां गुबुन खोथा जे बुंनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ बेबायदि गुबुन खोथा बुंनायखौ जों नुयोब्ला बे बर'नि राजखान्थि दोलोफ्रा मालाबो इउनिटि जानाय नङा इउनिटि फैनाय नङा आरोखि साननानै नायब्ला जोंनि बर'फोरनि लिडारफ्रा गासिबो माखासे लिडारफ्रा गासिबोआनो वेलकाम खालामदों गासिबो लिडारफ्रानो ज' जायोब्ला मोजां इउनिटि जायोब्लाथ' मोजां खौसे जायोब्लाथ' बेनो खौसेनि देरसिन मा दंबावो आरोबाव थ' बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि प्रहलाद नोंथांमोना बयबो मोनथिखायो जानो हागौ बिथांखौ दा प्रहलाद बिथाङा जयनिं हाबाफारि समावहाय दा गावसिनि बिपिएफनि जयनिं हाबाफारि समावहाय दा मा बुंदों बिथाङाहाय दा नोंथांमोना खोनासंग्रोदो आरोखि बेखौहाय प्रमद बर'आ सिबगारनो गोसो दंना गैया दा प्रमद बर'आ जुदि दिनैहाय जुदि जाथिनि सार्थआव बा बिटिसिनि सार्थआव जुदि खौसे जानो लुबैयोबा गाबोन डिक्लेयार होनानै लाथों आंनो सिब नांला आङो बिटिसिनि सार्थआव केबिनेट मन्थ्रि जानानै आङो आसाम स्टेटआव खामानि मावहैसै माखासे दिनै बुंनांगोन एमपिफ्रा बुंनांगोन जे बिटिसिनि सार्थआव दिनै जों माने दिल्लीयाव खामानि मावनोसै जयैनो दिनै एबसुआ बुंनो हानांगोन रुल खालामनो हानांगोन प्रमद बर' नों 4 बोसोराव जेबो खालामनो हायाखिसै गतिके नों सिब जानो मोनला हाग्रामान सिब जाफिननांगौ दिनै रुल खालामनो हानांगोन बेसो जातीय संगठननि केरेक्टार जागोन आरो बे रलखौ प्ले खालामथों दिनै दिपेन बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादा होमब्लासो जों मानिगोन एबसुआ दिनै बे जे खौसेथिनि जेनाखि इनिसियेटिभ बेखौ बिथांमोनहा होमबासो मावफुंनो हागोन बेबादि डाबल स्टेन्डार्डजों हाया मालाबा प्रमद बर'नि जानानै बुङो मालाबा सेल्फ स्टाइल जानानै बुङो बेबादिजों जानाय नङा दिनै बिसोरनि पलिटिकेल केरेक्टारखौ बिथांमोना गारनानै फैनांगोन दिनै दम होनांगोन खुनु फर्मुला गैया बेवहाय एबसुआ रुलसो खालामनांगौ दिनैहाय प्रमद बर' नोंजों जाला डाइरेक्ट बुंनो हानांगोन बिसोरो फेरेंगा नोंजों जाला गबिन्द नोंजों जाला गतिके नोंसोर रिट्रिट जाजोबदो जोङो मिलायनोसै 20ता बोरै गेलेनो हायो फैबाय थानाय 2026आव सोरखौ MLA खालामनांगौ सोरखौ MP खालामनांगौ जों डिसाइड खालामसिगोन गतिके नोंसोर जिराय बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हानांगोन दिनै एबसुआ होमब्लासो दिनै बे खौसेथिया जाफुंगोन
नङाबा बेबादि शिबनि लबि खालामबाय थानाय मन्थ्रिनि लबि खालामलायबाय थानाय गावबागाव साइसआव बुंबाय थानाय मालाबा गाइखेर जानायनि माबानि लोंनाय जानायनि नामाव बेबायदि गावजों गाव प्रपागेन्डा होलायनानै मुं सुलायनानै मालाबाबो खौसे जानो हाया दा रायजोफोर आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्मआहाय बेबो जयनिं प्रग्रामावहाय गावसिनि बेक्तिगत बाबै जे गावसिनि इउपिपिएल दोलोखौ साननानै जे बेबो पजिटिभ खोथा बुंदों दा बिथांनि बुंनाया ओइ इउनिटि जानायनि फारसे एसे बेलेग धरननि जादों आरोखि बिथांनि बुंनाया जे बिथाङाबो बुंदों जे नेक्स्ट काउन्सिल इलेक्सनाव 2025आवहाय जोंनिनो सरकार जागोन जोंनिनो सरकार दागोन जोंनि एलायन्स सरकार जानो हागौ जोंनिनो दा बेफोरबायदि बिथाङाबो पजिटिभ खोथा बुंदों दा साननानै नायोब्ला बिटिआर एकर्डनि एमअएसफ्रा दफाफोराहाय गोबां मावफुंजायै दंबावो गोबां मावफुंजायै दङ आरोखि माखासे मावफुंजाबाय माखासे मावफुंजायाखै दा बेक्तिगत हिसाबै बेखौ सानोब्ला साननानै बुंनाय बायदि नुहुरो आरोखि रायजोफोर आद्रा थानाय जे दफाफोर बेफोरखौ मावफुंनोथ' गभर्नमेन्ट दाखाथारनांगोन नङा होमबा रायजोफोर आद्रा थानाय गोबां दफाफोर दं नङाबाथ' दा बर' रायजो राजाफ्रा बयबो बिटिआर एकर्डखौ बिलुखौनो दोननाय नङा नङा होमबा रायजोफोर बिटिआर एकर्डनि जेबो मिनिंखौनो दोननाय नङा बिटिआर एकर्डखौ मिनिंलेस एकर्ड बुंगोन दा पिस एकर्डखौ ओरैनो पिस एकर्ड खालामनाय सान्थि सुक्तिया ओरैनोसो दा बेफोरबायदि जागोन आरोखि बिदि सानगोन रायजो राजाफ्रानो बुंगोन जोंनि रायजो राजाफ्रा 2025 मायथाइयाव जि काउन्सिल इलेक्सन जागोन बेखौ नायहरनानै बिटिसि ओनसोलनि मानसिफ्रा मोनसे डिसिसन लादों मा बिटिसिनिनो मोनसे लकेल पार्टिनि आखायावनो क्षमताखौ होनांगौ बे हिसाबै इउपिपिएलखौ शक्तिशालि खालामनो रायजो राजाफ्रा ओंखारबोदों आरो आं दा अदालगुरिनिफ्राय गसाइगावसिम जि नायदों गभर्नमेन्टआ 2025नि उनाव एलायन्स गभर्नमेन्ट जायो जाया बे आलदा बाथ्रा एलायन्सआनो थाहैनोबो हागौ अब्लाबो इउपिपिएलनि दैदेननायावनो एलायन्स गभर्नमेन्टआ जागोन बे फ्राय रोखा जाबोगासिनो गोबां निउज मिडिया बायदिसिनानि दारै माखासे खौरां ओंखारदों गोबां हान्जायानो बिटिसिआव इलेक्सन गेलेनायनि खोथा क्षमता दखल खालामनायनि खोथा बिपिएफआबो बुङो बयबो बुङो बे मोनसे राजनैतिक भाबै मोनसे हान्जाखौ एसे लोरबां खालामनायनि मोनसे कौशलनि अनगायै जेबो नङा नाथाय इउपिपिएलनि मददगिरिफ्रा दा लोरबां जानाय नङा दा रायजोफोर जोबनायाव आं मोनसे खोथा आं बुंनो सानदों बेफोरबायदि फिसा खोथायावहाय जे सोंखारिलायबाय थानाय जायोबा बर'नि राजखान्थि दोलोफ्रा ज' जानायनि सिमां नुनाया माब्लाबाबो मोगथाङाव फैनाय नङा आरोखि बियो बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि दोला माब्लाबो खौसेथि फैनाय नङा बेबायदि फिसा खोथायावहाय सोंखारिलायबाय थायोबा बोरै इउनिटि जानो मिलायनायानो फैखायासैबा जे मिलायोबाथ' बिराद मोजांनि खोथा डेभेलपमेन्ट जागोन बांसिन डेभेलपमेन्टखौ जागोनखौ नुहुरो आरोखि जे इउनिटियै जे गभर्नमेन्ट दायोब्ला बर' रायजो राजाफ्राबो बिराद गोजोननाय मोनगोन आरो बर'नि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्राबो बारग' दैदेनगिरिफ्राबो गोजोननायखौ मोनगोन आरोखि बेबायदि फिसा खोथाखौ जे सोंखारिलायबाय थायोबाथ' आं सानो जे इउनिटि खौसेथिया मालाबा फैनाय नङा ओरैनो खुगायावल' इउनिटि जागोन खौसेथि जानांगौ माबा जानांगौ उमुक बिदि सावरायनायनि अनगा जेबो जानाय नङा आरोखि खौसे जानांगौ मा जानांगौ खालि बेल' फैगोन आरोखि खुगायाव दा रायलायनाया जे गावजों गाव सोंखारिलायबाय थायोब्ला गावनि राजखान्थि दोलोनि बाबै बेक्तिगत पजिटिभलि गावनि राजखान्थि दोलोनि थाखायल' पजिटिभ बेफोरबायदि खोथा बुंबाय थायोब्ला बहाय इउनिटि फैनो ज' जानायनि खोथाखौ रायलायबाय थानांगोन सानबाय थानांगोन सावरायबाय थानांगोन मा खेथ्रआव मारैबा माबा खौसेथि फैगोन मारैहाय जे इउनिटि फैगोन मारै सावरायोब्ला मा खालामनांगोन जे बर'नि राजखान्थि दैदेनगिरिफ्रा दा बेखौल' साननानै खामानि मावनांगौ आरोखि दा
दा सोंखारिनायखौ गारथ'नांगोन आरोखि रायजोफोर सोंखारिनायखौ जुदि गारथ'वाब्ला बे जानाय नंखाया मालाबो इउनिटि फैनाय नंखाया बिफेबारि इउपिपिनि गेजेराव थ' रायजोफोर दा भिडिअखौ आं एसेनोसै बेयावनो दोनथ'नोसै दे उननि थासारिया माबायदि जायो नायनोसै आरोखि नङा होमबा रायजोफोर